दै नोंथांमोनाबो फैबा सलायनो मोनगोन बेखौ 50 थाखाल' आरो ना नोंथांमोनाबो फैनानै सलायफै माबायदि मोजां जागोन ओरैबायदि मोजां नांगौ ना नोंथांमोनाबो फैबाथाय सलायनो हागोन आरो ना गाइस Hello guys, hello नोंथांमोना माबोरै दङ आंबो मोजाङै दङ 2022 नि बेनो आंनि फार्स्ट ब्लग जागोन आरो ना गाइस दिनै आङो माने केमेराबो गैया नालाय बेनिखायनो मबाइलजों खालामसै आरो ना दिनै मट' ब्लग जानाय नङा गाइस आंनिया माने बाइक सलिनाय टाइमाव आङो भिडिअ खालामनो हानाय नङा आरो ना गाइस मा होनो आं दा दारागाव थांनायदो मोनसे पार्टि दं बेयाव थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय था गिबियावनो आंनि BM ब्लग इउटुब चेनेलाव गासैखौबो बरना लानो जाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामनो दाव आरो ना लोगोसेनो आरो आंनि जाय पुराना साबस्क्राइबारखा बिथांमोना लाइक खालामबानो जाबाय आरो ना माने आरो जायफोर गोदानै हाबफैफ्लांदो बिसोरो साबस्क्राइब खालामनानै ला आरो ना गोदान भिडिअ एगारबा नोंथांमोननिसिम रकेट बायदि बिरनानै माने नोंथांमोना नुयो बेनि थाखाय नोंथांमोना गोदानै साबस्क्राइब खालामना ला आरो ना गाइस थ' गाइस बिदिब्ला थुदो डाइरेक्ट दारागाव मोनहैनाया नोंथांमोना खोन्थिगासिनो आरो ना गाइस ओरैबायदि सोमखोर नुदो आरो सोमखोर समायना मिथिंगा नुदो आरो ना बेसर बिबार बारनायजों लोगोसे आरो बिथिंजाबो बारदों गेजेराव लामा आरो ना ओरैबायदि मोजां मा बुंनो आरो आं जेबोखौनो बुंनो गोनां गैला दे आरो ना गाइस थुदो बिदिब्ला डाइरेक्ट दारागाव फाइनाली गाइस आं दा दारागाव मोनफैबाय आरो ना गाइस ओरैबायदि भिर ना दिनै सानडे खादो ओरैबायदि भिर गाइस नाय ओरैबो सोरगिदिं नाय ओरैबो नाय गाइस ओरैबायदि मानसि भिरखा जोंहा संगासिनो बिथांमोना आरो खानैसोआव मोसागासिनो फाइनाली गाइस आं दा दारागाव हाबफैबाय आरो ना नै पिकनिक स्पटआव हाबफैना दोङो थ' फाइनाली गाइस दा नै दारागाव पिकनिक स्पटनि बाजाराव हाबफैदो आरो ना नै आंजों दोङो टुनटुला गांगि दावला गासै रिसे दावदो आं गाज्रि मोना दै भाइ ओरैनो दावो आं नोंखो गांगि दावला होननानै माने इन्टारेस्ट नांगोलै दावनानै नों मा एख' बुङा नामा आरो माबा नागिरबाय थादो माने दलगाबारि थिंजा बिराद मोजां दलं बानायना दोनदो आरो ना नै दा दैमाखौ बारनो थाखाय ओरैबायदि मोजां बिराद फैनोबो हागौ दै गाइस बेनिखायनो मबाइलाव भिडिअ बानायाखै आङो आगोलाव दैमाखौ बारनानै दलंखौ बारना लाग्रोनोसै आरो ना साइडसन खरि गाइस माने जागायानो गैया आरो ना ओरैबायदि इथिंजा बोरै खाना जानाय ओरैथिंजा बोरै खाना जानाय आरो ना माबायदि जायो मिथिला दिनैसो फार्स्ट टाइम सलायखागोन आरो ना बेखौ गाइस नोंथांमोना लांबाय थाबानो जाबाय आरो ना नोंथांमोनाबो फैबा सलायनो मोनगोन बेखौ 50 थाखाल' आरो ना नोंथांमोनाबो फैनानै सलायफै माबायदि मोजां जागोन
feelings lakiनो हागोन आरो ना बेबायदिखौ ओरैनो भिडिअफ्राव सोलाबाय थायोमोन wah guys ओरैबायदि मोजां मा बुंनो बोरै सिथारयो आदै बोरै सिथारयो ओइ आदै बेसे बोरै सिथारयो oh my god woi kau bukannya nanti bekon sampai mana Umay, udah udah back dia lo back dia kacau wow guys iya wah guys ului pada belang kah ya oh my god wah iya ya oh ya hita hey ओरैबादि मोजां ना सलायना नोंथांमोनाबो फैबाथाय सलायनो हागोन आरो ना गाइस ओइ गाइस वाव खारदो ओके गाइस नोंथांमोना जाय आंनि चेनेलाव गोदानै फैफ्लांदों नोंथांमोना माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरोना लोगोसेनो आरो पुरानाफोरा माने चेनेलखौ लाइक एन्ड शेयार खालामना हो लोगोसेनो आरो गोदानै फैनायफोरा साबस्क्राइब खालामना लादो आरोना गाइस तो गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ माबायदि नांखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव नोंथांमोना आरो जाय बे दारागाव पिकनिक स्पटआव फैयाखै फैबानो जाबाय आरोना दा आंनि दिनैनि ब्लगआ बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना बेखिनियावनो थुंगेबाय आरोना गाइस माने गासैबो सोरगिदिं सल' दामनाय आरोना बिनि थाखायनो माने कपिराइट नांगोन होननानै आं जाबा जुबा भिडिअ बानायासै आरोना जिखिनि हायो बेखिनिखौ लाबोबाय आरोना गाइस नोंथांमोननो भिडिअ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइकखौ लाइक खालामदो शेयार खालाम साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना तो गाइस दिनै मबाइलजों जाबाय आरोना गाज्रि जामोन माने भिडिअआ मावदोबो जानो हानाय एसे तो गाइस बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोनाबो जाय बेबायदि पिकनिक जादों माने आंनो कमेन्टआव खोन्थाहरो आरोना तो बिदिब्ला गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना बाय बाय टाटा लोगोसेनो आरो गासैखौबो आं हेपि निउ इयार होनाखैमोन हेपि निउ इयार गाइस आंहा दिनैसो आरोना लेट बया लिजिखा मानसियानो